कक्थाइसा थाइनि साजानो कौंके हाइसि अमचिनि जमाइटिया हा हदा हंखे ताबक जायसनि उपरो बसर चले दंगो जों उदयपुरनि आमा त्रिपुरेश्वरी माताबारिनो ते शिव त्रिपुरारि प्राय महादेव न खोलुंलाय माने बद कतालिया बनो खोलुं सानाय हि बा खोलुंनाय हि यासक जाग्रबो हदाबाय बाक्सा थांगै आरो तेबो पोंतलांगै बलिरनि थांगै बसर बसर बिसि ब्रं ब्रं हाकेने खोलुंलाय दंमोनि तिनि जों अर मताय कतर बाबा गरियानो पुजिनाय बनि बुमुंखे खेरफां जमाइटिया हा हदानि संजाक मतायनि पुजारी बाबा गरिया मताय कतनि पुजारिनि बुमुंनो खेरफां उ खेरफांनि नव सिनि बलि रजांनाय दा बहाय दाया उ दा हंखे मताय कायसा चन्दी नेरो पंसिकाराव नगना चन्दी मताय हि ब उ चन्दिनो जों अर तिनि जत्त हदा कुथंलायै हदानि जत संजाक मताय बालनाय असाय दरिया खेरफां तै हदानि तांनाय बदरक जत्तनो कुथंलायै तिनि जों उ दामानो कारेतलांगै फुजारावै पसाबारावै कारेतलांगै जों जागा थां खायखा पित्रा गामियाव आरो पित्रा गामियाव जों बासा खलायै खाना आइ फुं गोसां एकदम 6टा 7टानि सिमि रवाना रनाय शिबबारियाव जों पहिला फुंनि 7टासिम फुजा सेनाय 7टानि सिमि सेंगि आरो फुजा प्राय 2 घन्टा 2.5 घन्टा परे इनके जों हाय आमा त्रिपुरेश्वरी ताक जों खाना अंखे 18 तारिख इंराजी चैत्र हंखे 3 तारिख बांग्ला जों हाके तारिख दाज्य खालिल हा खाना जों शिबबारि बाय माबारि न जमाइटिया हदा तयै खुलुंलायनाय जे सुखसाक बलिरकबो रलायनाय जोंनि जमाइटिया हा जमाइटियानि बोसानि बादै जत फायनाय वासा रियां देबरमा कलय काइपे बिसि ब्रं ब्रं थांनाय बोसोरावबो जोंबाय बाक्सा कबुलैनो बैनि दफारावबो जोंनो सोरंगै चिनि लगेगो फाय खुलुं फायजागो खाना प्राय लोगनाय बिसि ब्रं ब्रंनो हाखेनो अंगोबा हाखे जों खाना माताबारि खुलुंलायबाङै दिनै जौगालायजाक दाबो जों थिक 5टानि बिसिङाव पित्रा गामियाव गथंलायनाय अरनि चिनि मा सन्दिनो तयै थांलायै जयध्वनि रय थांलायनाय लाइन सलाय हदा केनेके वाइसाक बाक्सा कारजाक सकां ओलुंयागै जों अरनि समान खेनखाय थांलाय पित्रा गामियाव गथङै बाक्सा खेखना उदयपुराव थांगै जाहाते देराया सताया तैखे फुजा खायलाया बाङै आमानो दियायनाय प्रभु शिवनो दियायनाय हि जों जौगालाय दंजाकता